दे आयै दे फिसा जिउ गोलाव जाथों। बे फाग्लि लोगो लानो मोनफैहाय। थौ आयं माइनाव गैया? दङ। दे आयं दे फिसाफोर जिउ गोलाव जाथों। थाब थांनानै थाब फै। जागोन दे आयं। दाबो थांगासिनो नानिमोन खेला जागासिनो आंबो थांसै नै। थांगासिनो दं दे आदा। Ayo Isyas. Ujidu zonto. Kila zabianu. He nani mendapat semakin seru. Neu yang asal cuma habna kamu zabaylah. Sasilah bota begitu. Biar bi malam jalan no tabu finai. Dia berbeda nani menseru apa mereka? Logo, kira zaben show. Zuri. Lago. Dubai. Apa? Zuri. Bye. Dia rabai. Siapa dong mau nama? Itana itana dong. Siapa nanda ke semua kui nama? Diberi. Nanti sana ini deh. Lago. Dimana masuk di mana? Kalau aku lebar jalan hangman. Ada suruh sambil lebih ya. Suruh. Pusang main aja bor, pusang main air. Tunggu. Pusang jadi ya. Go. Hey, cow.
Apa? Ini खेलायाव जोंहा राशिद दैमारिया देरहासार जानो हाबाय रायजोफोर नोंथांमोना नुवाखै नामा आखाइ राशिदआ देरहासार जानो हाबाय रायजोफोर रंजा रायजोफोर रंजा आखाइखौ फाग्लि मा खोनाय गुमबाय थाखो नोंलाय जेबो सानाखै थ' थांसै बिमा खोनायाखै नामाब्रा बिलाय बहा थांखो ओरै ओंखारबो दासो फैदों पाप्पि खालियाव खानायब्लाथाय सिनेमायानोसै लाजिया नोङो हाबा जायो सेंग्राफोरजों थाबाय थानो ला सिं सिं जाबायलै जाबाय सना सोरबा खोनागोनलै मा बारगार बेफोरबायदि आलतु फालतुखौ गारखाबालै आं सना बेफोर खामानिखौ नाथाय सना नोंनो बिहावनाव एसे रां लायदो आं दखानखौनो होनोसै थां बिमा ओंखामा खुरैदो उखैथारबाय आं नो बाबु खोलाथ' आं ओंखाम खुरनोसै औ बाबा ओंखाम जानोसै मा saya लाबदो जायाखै नामा दाबो लांगौ र' नो सोरांस्लाबमोनि सासा माब्लाबाफोर खौरां लाफेरदोंना नोङो गोसोआनो जोबाखै नोंलाय माने एसे एसेयावनो रागा जोंग्रा बिमा सासेयाबो सोरांस्लाबमोनि खालि सिनेमा सानफ्रामबो दिहुननो थांनायानोसै जेबो खामानियानो गैला बिहा नों बिफा जानानै एसेबो बाथायनो हाया जाबायलै बिमा जेराव गोसो दं बेयावनो थांनो हो रावनिफ्राय के जाया दोन बेबायदि लायहोनायाव फिसालायालाय मोनदों आयै Syuting dongमोनलै आयै फैसा 10 थाखा हरलाय मा फिल्म बिलाय मानसिफोरजों मिनिजानाय जाबाय नोंल' गोरों नामा नोंनिख्रुइ गोरोंसिन दं बिसोर बानायगोन मालाय है बेफोरखौ बाद दोनदो फैसाखौल' हरदो आंनो र' नो 40 थाखा लाफिन नों आंनो 10 थाखा लाफिनखादोंमोन नों आंनाव 10 थाखाल' मार हेलौ बसुमतारी दे थांगासिनो दं दे माथो दाबो फैयाखैब्रा बिसोरलाय फैराखै बिर'लाय मा दाबो फैयाब्रा ओंलै बाल थैबायसो बेनिखायनोथ' ओंखारनो सानबाय आं
माबायसोलै नुवाखै मालाय आदा रमेन मोननिया सारा बिटिआरावनो फेमास जाजोब्बाय नोंगौथ' आरो मालाय नै गावदो थांगौ नै जोंनियालाय मा सानथाम सानब्रैयावसो 10टा 20टा भिउस फैयोब्रा बिदिजों बोरै जानो आं बाबायसोलै दखानसो होनसै आं कक्र' जालमुरि ओरैनोबा हिनजाव जिरायजाबाय थायो आंहा बेखौनो मावदो नोङो बिस्कुटखौनो जानोसैलाय दखानि बाखि जानोसैलाय मोनसे टपखौनो मोजां जागोन ना बेनो जागोनथ' बेनो ओइ नोंसोर बाखिखौ होनो गोसो गैगोनायालाय र'लै र' उनाव होगोन फाल्थु नङालै जोंहा माल लायनांगौ बेसेबां जाख' 200 थाखा जाबाय है बेलाय सानसेनि हाजिरायावसो गोबाव जाबायलै बसुमतारी जायालै जोंनि ओजोंहाय राखेबा आथुर आं ओंखारसैलाय बेफोरनिफ्राय ओइ राखेब मा बुंदों नों कालसारनिफ्राय ओंखारनोसै फाग्ला बिब्दिजों जायो ओंखारा माथो केमेराफोरानो दुप्लिकेट आरो फाग्ला सासफोरानो थाया बिदिजों बोरै जानो बिदि नङालै राखेब भाइ माब्लाबा खनसेनो दावगायोना लाथिख'निफ्रायसो जागायो थेवबो आं गारनोसैलै ओरैनोबा हिनजाव जिरायजाबाय थायो मा दावरावब्रा बिसोरलाय ओइ नै नाय रुमा गरम जाबायलां आदा रमेन मोननिखौ नुनानै दाखालिनि सेंग्राया बे नङामोन फिल्म बानायनो मालाय राजिब ना मा होनोमोनलाय राजिबथ' आरो ओदिमारि इनि सिख्ला साफायानोलै अ मोजाङानो सं माथोलाय मोजाङानो फसायबाय नामा नोंलाय फाग्लि आंनाव बिनि नाम्बार दङ नांगौबा थोद फाग्लि नाहायबा थ' थांसै मा डायलग होबाय दं ब्रा बिसोरलाय आया हिनजाव थानानै मानो बियोलाय सोर सासेया बैलाय गोथां गाननाया सोर ब्रा होद जाया बिदि ओइ मा पाबजि गेलेनायावनो बेस्थ' जाबाय थांसै सान्दि दिनलायनायलाय बोथोरफोरानो मोजां नङा लोगोनाव थांदोंमोन आयै मा खालामदों लोगो दङ ओरैनो जिरायनानै लोगो दाखालिनि सेंग्रानि नाम्बारखौ हरलाय दहायबा नाङानिया दासो देहाय लोगो हरदो देला 81360
आदा सोरमोनबा आं सिनायदिया दाखालै लामायाव सासे लोगोजों आंजों थांनायाव नुनाया सिनायबाय दे ओरै मोरै मासि बेस्थ'ब्रा जफैब्रा आया माथो सिख्ला मानसि ओंखारांसैलाय साफायानो ओंखाराङा दे आदा गाबोन फै जागोन दे आं थांगोन देलाय दे मारे नोंनि दिना ओंखाम नायदोब्रा सासे गारि साबिखौ हरलाय बहा थांनो ओंखारलायखो ना शुटिंआवसो थांनो ओंखारलायबाय बहा थांनो नागिरदों लोगोनाव थांनोलै आबा लोगोनाव ना शुटिंआव ना बहाबा थांनो हैद हराबा थांसै आं ओइ टेबोलाव दं लाना थां गारिया थाब्लाबो आं दा बाजाराव थांनो नागिरदों जागोन दे गामियाव थांनो आयै थाब फै गाखोदो जेबो सानाखै आदा आं नोंखौ दाख्लै खेलायाव नुजेननायनिफ्रायनो हास्थायगारदों आंबो दाख्लै लामायाव नुजेननायाव नंगौना आदा माइनाव आदा नोंसिनि न'खराव सोर सोर दं जोंहा
आइ आरो आफा आरो बिनानाव नोंसालाय माइनाव आइजों आंजोंल' आदा औ मा गारि बेयावलाय बिसोर बिलोनि गुदुं हाग्रायाव मा रायलायदों खुगाजों खुगा बिसोरनि खामानियाथ' बेयाव मोजां जायासै बिसोरखौ आदा आइ आंखौ थांदोंमोन आं मोनाबाबो थुथु थांसै अ थ' गाखो बाजै न'आव दंना गैया जाखोब्रा हामा जालायख' आगै जालाख' फैफेरा दिनैलाय जोंनाव होमबा फैनो मोनामोन नामा बिदि नङा आगै जिराय फैफेरैखायसो सोंदों आङो बेफोरखौ दोनथ'दो बाजै आदायालाय बहाथो थांदों गैया गामियाव मिटिं दंनो बेयावनो थांदों ओइ रानि गया लाबो नै नोमथै जालाखौ फैदों बे समावनो थि बुंनांगौ जाबाय आं ओइ आगै मा सानाबबाय थाखो बिदि नङा बाजै आं सुलु बुलु बाथ्रासो लानानै फैदों ओइ नानि मा जाखो नो गया नोंसालाखौ आं बै लाबदांगुरि गामिनि बिजुलनि फिसाजोजोंसो लाइन मारिबाय थानायसो नुबोदों आं बिसोर सानैजों मा रायलायदों आंसो मिथिसिगौ बेफोर बाथ्राया थारना आगै नंखाय नङा बाजै आं गावनि मेगनजोंनो नुबोदों मोनाबायबो बाजै आं थांसै दे आगै थांदो आदा मुलुग हरथ'नाय सिनेमा नायनो नोंनि दिस र' नोंखौ आइनिस खोन्थागोन ना ओइ गथ' फालथु नङा दै आइ आदाया सोरबा सिख्लाजों मेसेज खालामगासिनो दं